खुलुमबाय लोगोफोर आंनि जे भिडिअ गोदान चेनेलाव बयखौबो बरायहरलायबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनांगोनखौ आं मिजिंथिबाय लोगोफोर जाहाथे आंनि भिडिअखौ नायनायनि सिगां नोंथांमोना लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामनानै होलाङो अननानै बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर नोंथांमोना आंजों लोगोसे नायफालांबाय थादो थौदो बिदिब्ला नाय लोगोफोर दायो आं थाइजौ फिथाइ हाननोसै नोंथांमोना आंजों लोगोसे नायफालांबाय थादो नायहरबाय थादो गोलैबायना बिसिबुरा हांगोन एसे बुरजा हानसै दे थोबायलै आंथ' जाखाया अमायाबो जा थाइजौ जायो फाग्लासो हरनो हाया लोगोफोराना थाइजौ फिथाइ हाग्रा बुद्धि गैला आंहा जाग्राल' जानांगौ हाग्रायानो नाहररा एसे दे थाब थाब हा होमबानो मोनजासिगोन मजा जाबाय नै फानलु संख्रि नालाय खुरियाथाय फानलुआबो लगायनायबो जाया बानलु जाया हाब जोंहा माबाखौ जादों बानलु गोसासो जाखायो माखौ जादों आं बानलु गोसासो जाखायो बानलु गोसासो जाखायो नै बिगुर लेबनायबो जायाखै जेबो जायाखै खुरियाथाय जेबो रोङा खुरिया बियो नालाय गोथां गोथां दंजोबो गोदैसो जायो गोथाङा बानलुआ गोगोम थांबायलै संख्रियालाय संख्रिया बाब्बाय बियो संख्रि बाबालै जानो हायो जानाया थिखा नाहरलाय एसे अरे कहना क्या चाहते हो अरे नाहरलाय मा जाखो जानो हाया बानलुआ जाना गैला उदै आलु जाखासिगोन जायो जायाहाय जाला जाला आङो नै नोंना बानलु गैया आंना एसेल' हा जाहर हायोबा नै खामानि गैया सुनानै जाहर होखो आंलाय बानलु माबा जाहरब्रा जाहर खाजोबबावो नैबे मादाखौ दोनजोबनांगौसो एफासेल' जाहर नै मेरला दङ लेबनाया जायाखै बिगुर गोथां गोथां दङ लेबनो मोजां नांलायगौनो बिना नै माबा गैया बे बानलु गैया बेलाय सोनथो बैयो बे मादासो आयौ जायो बानलु मोनजाजोबनाय खालामखो ना माखो नङा बारा थांदों होसि होबाय थालायो हानो नै सुनानै जा नैबे गोरा गोराखौ दै बुरजायो सुबा जानाय बादि नांगौ देलाय सोर बांसिन हायो जानाय दे बादि गाज्रिखौनो जासिनायसो जाबानो जालाय माथो मोनसेल' जाना थाखो जायाखै दाबो गाहा जाना बाबाय बे जानो फानलु गोसाखाय आं दै एसे गलायसै आरायदा नाहररा आं दै गलायबायसो बिदि खालामनानै गाव हारसिं मोनजाबा सुना जानो थिनखाबाय हनै गोरा गोरा दङ दै लागायबायना सुना जादो सिनिसो लागायनांगौ थाइजौआबो जि गोदै सिनि लागायदो सिनि फानलुआनो नुसारलायजोबखायो सिनि लागायनायबाथाय जानो हाला बेखौ दै लागायबाय गोदैयानो नुसारलायखायो फानलुआनो आं दहाय नुखादों बेखौ जाथायाखै आरो नैबो नै नायलाय माने बिदि जायो जाबा जेबो जाथायाखै आयौ फानलुआ मैयाबो बांसिन होबावदोंसो नायलाय लोगोफोर फावा फानलु बारा होबाय दाना दै सुना जाफिननो नागिरबाय मा जाखो बेयो गोथावना गाज्रि जायाबो गोथावनो गाज्रियाबो गोदैखाय
फावआनो ज' जाखांबाय आरो ओमफ्राय आं जानाय जायासै आरो बिसोर जाबाय आं थाइजौ फिथाइखौल' ओरैनो हाननानै होबाय आरोखि ओमफ्राय आं जानाय जायासै फानलु गोसा होनायनि थाखाय फानलु गोसा ओंखाम जाखांनाया बावखायाखैमोन आङो ओंखायनो जानाय जायासै आङो फानलुआबो गोसा जाबायना ओंखायनो जायासै आं ओमफ्राय दायो दुगैनो थांसिगोन आरो गाव अबेबा दैयाव दुगैनो थांनो ज' लोगोफोर नोंथांमोना लोगोसे नायफालांबाय थादो दुगैनो थांनायखौ आं थांनाय जानाय नंला लोगोफोर नै जों दा एक्सारसाइज खालामग्रोबाय दुगैनि सिगां एगजाम होनो माबा बुकडाउन होनो नागिरदों आरोना बियो दे होदो दे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 गोजांनानै थाथ'बाय आङो गोजांनाय मोनबाय नै लोगोफोर लोहामनाय बादि नांनो नागिरदों आरो ना मबाइल हमग्रा दंबा आंबो बादि नांफागौमोन लोगोफोर र' आं थांगोन ना दे रेडि नोंबो औ दे र' दे आं थांगोन खोनाबाय आं माबाबाथाय गहमबाथाय लागायदोंसो दे 3 2 1 गो सोर देरहायो लोगोफोर नायनोसै बिसोर साथामनि गेजेराव आंबो चेलेन्ज लागौमोन आरो लोगोफोर मबाइल हमग्रा दंबा आयौ रायखारलांजोब्बायसो सासे जेनबाय बिसोर सानैजों देरहायो दाना सोर उइनार जायो गाइस नोंथांमोनहाबो नायबाय थादो बोरो सासेयालाय ए दावगासिनो नैबे जेनलाय नैबे देरहाबाय आरो उइनार ब्रा बुदिया देरहाला बुदिया देरहालाय देरहाबाय आरो लोगोफोर मा मिनिखौ जाखो खोमा फांथुमनानै लोगाबमोन ना फाग्ला जागोनलै बे देरहाबाय लोगोफोर नैबे बिदाङा देरहाबाय दा बेनो सिराय गंसे सौलांसै आरो लोगोफोर आङो नै बिथाङा दाना उइनार जानायनि बिथाङा एसे डेन्स होनसै आरो डेन्स मोसानोसै लोगोफोर दे आरो एसे दाला दे मोसार' बिथाङा मोसाबाय दा बिथाङा माखौबा मोसायोबा उदैखौसो मोसायो आरो बेना फाग्लासो वा मोसाबाय जाबाय